मोजां मोनदों, गोजोननाय मोनदों। मोजां मोनबाय। गोदो होगोन होननानै खोनाबाय दंमोन, थेवबाबो जों मोननो हायाखैमोन। सरकाराबो होनो मानो हादिया जोंबो मिथियासै, ओमफ्राय मोननो हायासै जोङो बे समाव। दिनै बिटिआर सरकारनिफ्राय मोननो हाबाय, गोजोननाय मोनबाय। रावबो गैला नालाय फिसाला सानै दंमोन, सानैबो गावथारबाय आरो बोरायाबो मुंख्लं जालांबाय। ओमफ्राय दा बे फैसाजों न' लुदों आरो फिसौ सासे खांदों नालाय। बिसोर होनो नालाय न' लुना ला होनदों नालाय, दा न' लुदों आरो पाक्कानि न'। जि अनसुंथाइ मोननाय बेजों पाक्कानि न' लुनानै लागोन। लुगासिनो दं दा। सोरबा उन्दै सासेनिखौ मोनग्रोबाय नालाय क'क्राझाराव। माने सानै फिसालायाबो गावथार जादों सानसेनो। बबे समनि घटनामोन बेयो? आं समखौ बावबायना दा। माने जि बर'नि जि बड'लेण्ड सोमावसारनाय आन्दलनाव बे समावनो आरो। न'खराव दायो सोर सोर दङ? रावबो गैया। नों हारसिं दं? मा फिसाजोनि फिसालाखौ सासे खांना लादों आरो दा बेजोंनो जाना दं। अनसुंथाइ होनाया जोंनो मोजां मोनदों। जों गोबाव समनिफ्राय नेनानै दङमोन। दिनै बिटिआर सरकारा जोंखौ अननानै बिदि मोजां अनसुंथाइखौ जोंनो होबाय। जोंनि न'खरखौ लिंहरनानै गोजोननाय मोनदों। गोसोआव जेनेबा सिगाङाव दुखु मोनदोंमोन मोननै समाव, गोबाव समनिफ्राय जों नेनानै दङ। दा जों गोजोननायखौ मोनबाय। दिनै जोंनो जेनेबा बे बान्थाखौ होबाय, जोङो सानदों मुंख्लंफोरखौ गोजोन होदों होननानै। जोंनो मुंख्लंनि मुङाव दायो 3 लाख होदों। गोजोननाय मोनदों। आगोलनि समाव जोङो बिदिनो नेनानै न'खरफोरा खस्थ' सलिना दंमोन। बिदि सरकारा होनायखाय जों गोजोननाय मोनदों आरो मा बुंनो लागा दङ बेखिनियानो आंनि बुंनाया। जाबाय आं। दाथ' जोङो सिगां ओरै माबायाखौनो मोनाखैमोन। दा आरो जों दा आं एसेबो बुंनो बारा रोङाबो बुंनो नालाय। दा जों होनायखाय आरो जों एसे गोजोननाय मोनदों आरो बिदिनो। आंथ' रोङानो बुंनो जेबो।